मानसि नांखाबाय मानसि थैनाय मानसि सावनाय नुबाय नालाय माबा मोनसे दाबसेयाव थांनायाव बेबायदि मानसि सावनाय माबा मोनसे नुबाथाय मानसि थैनाय नुबाथाय जाखा आरो बिराद आनलाखि जाखायो स' आनलाखि ना मानसिनि आवगायाव नुसिगोन आं खोन्थायासै मानोना मानसि थैनायखौ एसे इमोसनेल टाइप जायो नालाय सासे सुबुंनि जिउ खहा जादों नालाय स' खोन्थानाय जायासै आरो अखान्थि मोनबाय अब्लाबो गोसोआ नै जों दायो रुपहि मोनफैबाय बे जाबाय रुपहि स' जों दायो रुपहि मोनबाय रुपहि या स्ल' रुपहि स' सालबारि सफै जोङो ज' सालबारि बाजारा नै नोंथांमोना नायनो हागोन आंनि बे ब्लग भिडिअ'आव सानडे ना दिनै बाजार जायोमोन ना सानडेआव माथो बाजारानो रावबो गैया सालबारि बे जाबाय सालबारि बाजार नै नोंथांमोननो सालबारि कलेजखौ आं एसे खोन्थानो सानदों बेनो जाबाय सालबारि कलेजआ बेनो सालबारि कलेजआ मोखांखै खोन्थागोन आं जेसेबां हायो स' सालबारि कलेजनि गेट नै बियो सालबारि कलेज गेट नैबे जाबाय आरो कलेज स्टेडियाम लामाया गाज्रिथारलै गुफुंदु नै जाबाय हाथरखि मानास रेल एकाडेमि हाथरखि फरायसालि बियो जेथु थांनाय बोसोराव गोबां फरायसाफोरनो सेथि थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादोंमोन मेट्रिक आनजादखौ दायो जोङो नै थांबाय दङ कालपानि बाजार मोनहां जाबाय गाइस जोङो दा मा जायगा मोनखौबो जोंबो मिथिया नाथाय बेवहाय मोनसे बिलो दैमानिबो मुसुखा दंमोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थास्लाबनो हायासै आरो नै बिराद जोबोर गिदिर न' फुख्रिफोर मोनलाबायनाय दङ जोङो स' बेखिनिखौ मा होनो आंबो बारा मिथिया मा होनो फुटबल स्टेडियाम सालबारि फुटबल स्टेडियाम नामा सालबारि फुटबल स्टेडियाम जानो हागौ जायोबा ना कालपानि आंनि आन्दासाव कालपानिबो जानांगौ बियो जोंना फुटबल स्टेडियामा बै कलेजनि साखाथियाव दं नालाय स' बियो मा आंबो बारा मोजां मिथिया आरो सानडे ना दिनै बे जाबाय मोनसे स्टेडियाम आरो आं जायगानि नामाबो जायगानि नाम लिरनाय गैया स' सालबारि साब डिभिजननो जों नुनो मोननाय जाबाय आरो स' थौदो दानिया जों थांफिननोसै नै बिराद गिदिर फुख्रि दङ गाइस जोङो फाइनालि मानास सहैथारसिगोन आरो जोङो माबा मोनसे मा होनो मोनसे पइन्ट नुहुरदों स' लामायानो गाज्रिथार नै आथिखालाव मानास थांग्रा लामायाबो जोबोद गाज्रि जाबोनो हमदों थुला आसाम पुलिस पइन्ट जों फाइनालि मानास सहैथारसिगोन स' नोंथांमोना नायदो जोंनि फाइनाल भिडिअ'खौ गोथुलि बाजार दोनबाय गोथुलि बाजार ini mana saya godok soalnya ini ada apa kan kalau ini ada sama kan maksudnya mana sih namanya sih kan kahai jangan itu sudah benar itu kan ya sih namanya itu sudah jadi ini bukan oh guys beda sama Gothuli Bazar sakit di dalam mana Manas National Park that's 3 kilometers so that's 3 kilometers so नोंथांमोना नुनो मोनगोन Manas National Park लोगोसे बिनि मिथिंगायारि माखासे सिनारि सावगारि नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाना होदों just 2 kilometers ल'सै जों 1 kilometer already pass खालामबाय so नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो Manas hotel oh only 2 kilometers guys only 2 kilometers
So guys, welcome to the Manas National Park. Just 1 kilometers. Government Basa Bodoland Territorial Council Forest Range Officer Bangsibari Range. नोंथांमोना नुगोन नै बांसिबारि रेन्ज जाबाय गेदेर फरेस्ट आयु मानास नेसनेल पार्क मानास रेस्टुरेन्ट आयु रेस्टुरेन्ट बाजै रेस्टुरेन्ट स' गासिखौबो आरो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसे गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानास नेसनेल पार्कनिफ्राय just 1 kilometer जोङो मोनसिगोन मानास नेसनेल पार्क स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबोद एक्साइटेड जादों आरो नुसिगोन नालाय स' आं फैफेराखैमोन खाथियाव बोसोरथि आं फैसिगोन just 500 मिटार only 500 मिटार जोबोद एक्साइटेड जाबाय नुसिगोन आंनि भिडिअनि गेजेरजों पास लानांगोन नामा मानो होआ बाइकसो जेरै मथंगुरि दैमारि आदसा बेफोरबायदि थांनांगौ आरो मारै हाबथिलै स' बेफोर जाबाय न'फोरा हाग्रामाफोरा नैबेनो नैबेनो आरो सिंखैजा जाय मथंगुरिखै थाङो जों मालाबा मोजां सम लानानै जों फैफिनगोन जों लाइक जेरै मथंगिरि दैमारि बायदियाव थांगोन आरो स' अब्ला नोंथांमोना जों भिडिअखौ हरगोन आरो हा जेसेबां एसेबां आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आरो आं खोन्थाबावगोन जों माखासे हाग्रा खैजा फैबावदों मानासनिनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो Florican Cottage माने मा ये माने लाइक जेरै मन्दिर बायदिसिना बे मा जों मिथिया खिन्थु बे माबा ओरै जाबाय मथे mana dangsir hagra ya rasa hagra moondeng guys picnic spot दैया बिराद गोथार ब्रा दैया दैयाव ओमफ्राय गोजान थांनानै बबेयाव थांगोन दे थांनानै बै जालाय जेरैया फंबाय जों सिगां बायसो मोजां बेखौ थनसे दैमा ना मा होनो खोमा मोखां सुफैनांगोनलै बिराद हाबदों फंबाय बेला फै हाबगोन ना ओइ आगोलावथ' ओइ बायदिसिना दङ मा दैमाया आयु सिनारिया बयदो साफा ओंखारदों माथो आगोलावथ' दैज्लाङाव गिदिर जागोन ना जालाबा जायोब्ला दैया गिदिर दुगैनांदोंमोनलै गामसाबो लाबोदों नोंसोरो जोङो नै दैमाखै फैदो आयु फट' साफायनो फैदों मोजां थाबाय दै गाजोल गुजोल लाबगोन मामोन नङा गाजोल हाबनांगौ हले मा गोरबाय थाखोसै दैमाया नै आयु दैमा दैमा आया मा लेथ्रालै কি ভাইটি সাবাইছা খরকত তোহার आयु जेब्ला जोङो दहाय साहा बागान खिन्थाबाय फिन आरो साहा बागानाव बेरायबावो जों साहा बागानखौ खोन्थागोन सनै जों दायो बे दैमा गुदियाव फैयो पिकनिक स्पट जायखौ बुंदों जेराव जोङो पिकनिक जाफैयो बेनो आरो बेखौनो जाबाय जायगा स' नोंथांमोना जों साहा बागानखौ खोन्थागोन बे जाबाय पिकनिक स्पटखौ नोंथांमोननो गिबियाव खोन्थानाय जाबाय आरो लोगोसेनो नै जोंना लोगोफ्रा आथिं सुखांदों सोरबा सोरबा जथा खुबाय गामसा लाबोनायबा दुगैनो नागिरदोंमोन थान्दा मोजां जागोन आरो गोजां बोथोरावबो आथिखालाव सान्दुं गरम नालाय दुगैनो सानदोंमोन स' थान्दा नुगोन नै बेफोर जाबाय जाखा सुखांनानै केमेरा लानाय सम केमेरा खेबलायगासिनो नै केमेरामेन आरो नै साफाय जाग्राया बरिया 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 Sidi, Sidi deh, kita sadar apa? Wih, saja noko ada kita update kita masih. Nih kamera berapa nih action lagi deh, pak? Agak kamera sama dengan ini siapa? Bila mamu tidak lagi, isu tak? Bila cai? Nih tak pernah ada buka. जों दा साहा बागान फैबाय साहा बागानाव केमेरा साफायलायनोसै नै दाहा केमेरा मेना बेनो आरो बांसिन साफायजायो इयो मालासो बिराद जोसाना केमेरा मेना आरो बिसोरो बांसिन साफायजायो बिराद दुगा मालासो हेन्डसाम जायोना जोंसाय ओइ सासेयाव सेल्फि लागासिनो इनो महर हेन्डसाम होनबाथाय इनो
दाम गोसा गोसा मबाइल लाबोदो सेल्फि लादो जोङो सिंगेल फैगोन सोरखौ लाफानो हायो गोसोबानो माने सिंगोलफोरखौ जोंफोरा गोसोथोनाय गैया स' गाइस बेनो नैबे साबाराव फैलायबाय जों बिराद गोजान दहायबो जों ओइजाबो खोन्थाबोखादोंमोन भिडिअनि फार्स्टनिफ्राय नोंथांमोना गोसोआव दंबा मोनथिगोन नै बिराद साफायदों फोलेना स' नैबे दंफाङाव साफायग्रोनो खोन्थादो वा दे साफायनानै नोंसोराबो गेमसि जिरायजांदि र' नोंसोर जाला ओमफ्राय नोंसोर बाय साफाय जानबा फैनाय न'नि केमेरा साफाय जाबाय दं फालासि आयु ओइ सानिया फट' नायबायानो फालासि वाइ नुदो स्टेटास होसिनो बा पजिसन खिथुखौ साफायलाय मोखांखौ साफायलाय बिदि ना बा बरिया बरिया guys भिडिअ माने फट'शुट खालामनाया बेखिनियाव जोबथ'लायबाय जोङो बाव थांगोन जेबो गेरेन्टि गैया जायखिजाया जों थांबा थांगोन जेराव मोजां जायगा मोनगोन फट'शुट खालामगोन स' नोंथांमोना